थाखाय आखायाव हाथियार लानानै दावहा नांबोनाय थेब्ला बसुमतारिया गथ'साफोरानो जोंनि इयुननि थार दागिरि फै जों बिसोरनि रोंगौथिखौ जौगाहोनि बिसोरनि मोनथायखौ रैखा खालामनि आरो मोनसे ओरैबादि बुहुम सोरजिनि जेराव साफ्रोमबो गथ'साया मान खुसि आरो खाबुनि जयै जौगागोन होनना बिबुंथि लाखिदोंमोन। बै समाव जायखौ थेब्ला बसुमतारि होनना मिथियोमोन जाय आथिखालनि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया हारि हारिसा धोरोम राजखान्थि बायदि बासियालासे बिटिसि ओनसोलनि जौगानायनि खामानि मावनायखौ नुनो मोन्दों। बेबादिनो बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिनो सोलोंथाइ लानायाव रांनि आंखाल जानायाव जायफोर फरायसाया आर'ज बिलाइ होनानै खावलायनायफोरनो बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया रांनि अनसुंथाइखौ दाब दाब जायगायाव होनाय बादिनो 2026 मायथाइनि 24 आगस्टआव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय फरायसाफोरनो बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया बिपिएफ दोलोनि मावथिफोरखौ बिथोन होनाय बादियै काठमान्डु इउनिभार्सिटि मेडिकेल साइन्स नेपालाव एमबिबिएस फरायफुबाय थानाय क'क्राझार वार्ड नम्बर 4 नि दिपज्योति ब्रह्मनो 2 लाख रांनि अनसुंथाइ होयो। जरहाट मेडिकेल कलेजाव एमबिबिएस फरायफुबाय थानाय क'क्राझार वार्ड नम्बर 5 नि स्नेहा बसुमतारिनो नोगोद 1,50,000 रांनि अनसुंथाइ होयो। किर्गिस्तान इउनिभार्सिटियाव एमबिबिएस फरायफुबाय थानाय बालाजान थिनालिनि एलुरस बसुमतारिनो नोगोद 2 लाख रांनि अनसुंथाइ होदों आरो बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया बालाजान थिनालिनि रजे नार्जारि डेन्टेल कलेज डिब्रुगड़आव फरायफुबाय थानाय आरो रंगिना नार्जारिनो आसाम इन्जिनियारिं कलेजाव बिटेक फरायफुबाय थानाय सानै फरायसानो सासेयाव 1 लाख रांनि अनसुंथाइ होदों। बे रांखौ मोननो हानानै रांनि अनसुंथाइ मोनगिरि नखरफोरा बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिखौ खौरां बिजोंनि गेजेरजों साबायखर बावदों। आंनि नामा स्नेहा बसुमतारि आं दा जरहाट मेडिकेल कलेजाव एमबिबिएस खालामगासिनो दङ। दा आङो माने फाइनान्शियल उसुबिदा जागासिनो दंमोन स' बिनि थाखाय आं एप्लिकेसन हरदोंमोन हाग्रामा सारनि टीमखौ ओमफ्राय सारा दा बिनि रेसपन्सआव आंनो 1.5 lakhs एज माने फाइनान्शियल एसिस्टेन्स हरदों। स' आं सारखौ आरो सारनि पुरा टीमखौ थेंक इउ होननो सानदों बेखौ होनायनि थाखाय आरो आं सानदों कि आं फिउचाराव बर'नि टीमखौ माने बर'नि मानसिफोरखौ स' माने हेल्प होनो हाथों फिउचाराव एन्ड मोजाङै माने जोंनि कमिउनिटिखौ देनां माने रिप्रेजेन्ट खालामनो हानायनि थाखाय। दिपज्योति ब्रह्मआ एमबिबिएस फरायगासिनो दं। आंहा रांनि जोबोद गोनांथि जादोंमोन खस्थ' जादों ओमफ्राय आं हाग्रामा सारा आंनो 2 लाख रां अनसुंथाइ होदों बिनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाग्रामा सारखौ खौथि खौथि साबायखर होबाय आरो बिपिएफ पार्टिया जाहाथे थांनानै थाथों हाग्रामा सारनि जिउआ गोलाव जाथों बिपिएफ पार्टियाबो जौगालांबाय थाथों अराय सम जोंनि बर' हारियाबो जौगाखांथों बिनि थाखाय बयबो लिडारफोरखौ फैनायफोरखौ आं खौथि खौथि साबायखर होबाय। गासै साहित्य जागायजेनबोनायनिफ्रायनो एबसुनिफ्रायनो मावै मावै फुरिबाय आंबो आंनि गोरबोआव दाबो दङ आं थैजासे थागोन हारिनि थाखाय बिनि थाखाय आं दिनै बे समाव गोसो गोरबोजों हामबायदों आरो हादोर सिबिग्रा साफ्रोमखौबो गोसो गोरबोजों जिउयै माखामै हाथा खामा मान अपमान सहायनानै हादोरखौ हारिखौ दैदेननो ओंखारबोनाय गासै मावथि हान्जा जोंनि मानगोनां बिटिसिनि चिफ महिलारिजों लोगोसे आं गोरबो इसिंजों सिबिनानै मान होदों आरो बे अनसुंथाइखौ आं गोरबो इसिंजों नाजावबाय। आंनि फिसाजो गुवाहाटियाव फरायग्राया इन्जिनियार फरायग्राया रंगिना नार्जारि आरो डिब्रुगड़ डेन्टेल स्कुलाव कलेजाव फरायग्राया रजे नार्जारि। न'खराव मारै सोलियो? न'खराव आंहाथ' फिसाय साख्रिबो गैया जेबो गैयै हिसाबै आंहा बिराद रांनि गोनांथि आरो बिराद खस्थ'जों सोलिबाय माखासे न'खरावबो प्रब्लेम जानानै होयो बिनि थाखाय आङो सिगां समफ्राव हा हु गासिबो फानजोबनांनाय जाबाय गारिफोरबो गासिबो फानजोबनांनाय जादों फिसाजोफोरखौ फोरोंनो थाखाय गथ'फ्राबो जिहेथु उन्दैनिफ्रायनो बिसोरो सासे डक्टर सासे इन्जिनियार फरायगोन होननानै जा सिमां नुबोबाय दा जोंथ' बिमा बिफा हिसाबै बे सिमांखौ माब्रै जाफुंहोगोन होननानै जोङो जोंनि माखासे सम्पथिफोरखौ गोनांथि सानाबासिनो फिसाफोरखौ माब्रै साक्सेस खालामनो हागोन बेखौ जोङो बिराद नाजाबाय थानानै दिनैसिम जोंनि गथ'नि सिमांजों जों उन थांफानानै दिनै जों बिसिम अबस्थायाव फैनो हानायखाय
आं बिराद गोजोननाय मोन्दों आरो दिनै सारा हाग्रामा सारा बे 2 लाख अनसुंथाइखौबो गथ'फोरनि थाखायनो हरबाय जेला आंखौ रोजा रोजा साबायखर हरबाय सारनिसिमबो रोजा रोजा साबायखर थाबाय आरो सारजों दैथायहरजानाय माखासे टिमफोराबो रोजा रोजा साबायखर थाबाय बिनि थाखाय गोजोनथों।